तू क्या किया, इतना गंदा वीडियो अपलोड किया, क्यों किया तुमने? आरोबाव आङो बुङो दिनै बै जाय भिडिअखौ बियो गान्दा भिडिअ बेखौहाय गोरोन्थियावहाय आपल'ड होदोंमोन जेब्लानाखि बिसोरो ब्रेकआप जादोंमोन रागाजों दुखुजों बा गावखौ हमथानो हायैयाव गावखौ सानस्लाबनो हायैयाव बिथाङाबो भिडिअखौ भाइरेल खालामबाय दुखुजों एबा रागाजों गोरोन्थियै बियो जाफ्लांबाय सिगांनि समाव जानानै थांबाय आरोबाव दा बेखौ फिन जानानै थांखांनाय बाथ्राफोरखौ बुंखांनानै आरोबाव बिसोरनि गोसोआवहाय दुखु लाबोनाय एबा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय माने बिसोरखौहाय बारे बारे सावरायबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैला। आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे टपिकखौ आङो सावरायनो लादों जाय भिडिअखौहाय आङो मैया मोनानि समावहाय आङो नुदोंमोन नायनानै आरोबाव आं माखासे खोथाखौ सानदों। आङो बे बाथ्राखौ बुङा सानदोंमोन आरो भिडिअ बानाया सानदोंमोन थेवब्लाबो आङो भिडिअखौ नायनानै माखासे मानसिनि बुंनाय रावफ्रानो आरोबाव माखासे मानसिफोरनि बेफोरबायदि बुंनाय बाथ्राफोरखौ नुनानै आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। स' अन्नानै नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला बे आंनि बुंनायनि सायावहाय निमाहा होगोन होननानै आङो सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय। स' लोगोफोर दिनैनि बे मोनसे भिडिअआनो जाहैबाय जेनाखि दाख्लि सिगांनि समाव सानै फाव महरगिरिफोरनि सायावहाय बिसाया मोनसे डिसिसन लानानैहाय बे बिथांमोनखौहाय बिसानिफ्राय सासपेन्ड खालामदोंमोन। बिसोर सानैनि सायाव एनिथिं एमजे आरो थाक्लाइ सार नोंथांमोना इउटुबाव जि भिडिअ लाबोदों बे भिडिअखौ आङो बारा साबजानाय मोनाखै खिन्थु नोंथांनि बुंनाय बाथ्राफ्रावबो आङो माखासे बाथ्राखौ मोजां मोनदों नाथाय आं माखासेखौ मोजां मोनाखै। मानो होनना बुङोब्ला नोंसोर सानैनि बे भिडिअ लाबोनायखौ आं दिनै बुङो माने रानखांनाय गारायखौहाय खुरख्लाबनानै संख्रि सारनानै आलौ खांहोनाय जादों। जेरै जोंब्लावनाय अरावहाय केरासिन लुना होयोब्ला रासिनै जोङो थिग बेबायदिनो नोंसोरनि बे भिडिअ लाबोनायाबो बेबायदिनो जागोन एबा जादों होननानै आङो बुङो। मानो होनना बुङोब्ला नोंसोरनि बे भिडिअखौहाय नायनानै आदा जेम्सआबो बियो रिप्लाइ होआलासिनो थानाय नङा। मानो होनना बुङोब्ला नोंसोरनि बुंनाया बिसोर सानैनि गेजेराव नोंसोरो सावरायदोंब्लाबो नोंसोरनि बुंनाय बाथ्राया डाइरेक्टलि वान साइडल' जादों बोथ साइड नङा अनलि वान साइडल' नोंसोरो सावरायदों। मानो होनना बुङोब्ला नोंसोरो बांसिनै नारसिनदों बे भिडिअनि गेजेरजों आदा जेम्सखौ। दायो आङो बे एनिथिं एमजे नोंथांनि बे मैयानि भिडिअ लाबोनायनि माखासे कमेन्ट्सफोरावहाय आङो गोबां स्टाडि खालामदों। जेब्ला आं नोंथांनि भिडिअखौ नायनायनि सिगां आं कमेन्ट्सखौ नायदोंमोन अब्ला नोंथांनियाव 500 कमेन्ट्स दंसैमोन। बिनि गेजेराव आङो माखासे कमेन्ट्सफोरखौ लानानै आङो दिनै बे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय। आरो साख्रि होगोन होननानै आदा जेम्सआ गावनि भिडिअजों बियो बुङाखै, भिडिअनि गेजेरजों बियो बुङाखै आं साख्रि होनो हागोन होननानै बियो डाइरेक्टलि बुङाखै। बियो जास्ट बुंदोंल' बे देरफुनाय गावनि फंबाय बिनानाव गासैखौबो बे साख्रि मोनहोनो थाखाय माखासे फौजि साख्रियावहाय बा जि साख्रिखौहाय माबोरै लानांगौ आरो साख्रिखौ मोनहोनो थाखाय माबोरै फोरोंनांगौ बिनि थाखाय बिथाङा इनकारेज होनो थाखायसो बिथाङा भिडिअआवहाय बुंबाय थादों। बियो माब्लाबाबो डाइरेक्टलि आं साख्रि होगोन होननानै बुङाखै। बेखौ थाक्लाइ सार नोंथाङा मा बुजिदों, नोंथाङा माबोरै बेखौ डाइरेक्टलि बुंनो हाखो बिथाङा साख्रि होगोन होननानैहाय। दा नोंथाङा मा सानदों बिथांनि बे भिडिअखौ नायनानैहाय? डाइरेक्टलि बियो साख्रि होगोन होनना बुङाखै, जास्ट इनकारेजनि बाथ्राखौल' बियो लाबोबाय थादों। देरफ्रुबोनाय बा गावनि फंबायफोरखौहाय बे साख्रि मोननो थाखाय माबोरै इनकारेज खालामनो हागोन बेखौल' बियो नाजागासिनो दङ। आरोबाव बिनि गेजेरजों आं बुङो बिथाङा दाख्लै जाय बे 7 सेप्तेम्बरनि सानावहाय जि मोनसे बिसानि मेल खुंदोंमोन बिसोरखौ लानानै बै दिनखालिनो बिथाङा बे भिडिअखौ आपल'ड होदों। बे बिसानि सासपेन्ड खालामनायखौ बिथाङा गोसो खुसियै एक्सेप्ट खालामदों, बिथाङा एग्रिमेन्ट जादों। आरोबाव बियो गावनि गोसोजों आरो गावनि न'खरनिफ्राय बियो माने गावगा बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे निमाहाबो बिनाय दंखायोमोन सरि होननानैहाय। दा बेखौहाय नोंसोरो दा बेखौ नुवाखै नामा थाक्लाइ सारा? जेम्स आदानि भिडिअखौ जुदि नोंथाङा नायदोंब्ला निस्सय बे बाथ्राखौ नोंथाङा खोनानांगौमोन। जे दिनावहाय बिसाया मोनसे मेल खुंदोंमोन बे दिनावनो बियो बेखौहाय बुंखादों डाइरेक्टलि, निमाहाबो बिखादों बे दिनावनो। दा बेनि गेजेरजों बियो डाइरेक्टलि बुङाखै माखासे बाथ्राखौ आं बुंनो साना। दा आरोबाव समाजनि गेजेराव मोनसे फिन खनसेबाव निमाहा बिनो थाखाय
हायोब्ला होननानै नोंथाङा जेम्सखौल' मानो फर्स खालामखो गेमस्रिनि बागै नोंथाङा मानो बुंदिया जारौ बिनानावा होनलायनानै गुरैयै बिनि गोसोआ मोजांमोन होनलायनानै नों बेखौ मानो बाख्नायखो आरो सासेखौ मानो बाख्नायदिया मानि थाखाय नोंनि बुंनाया मानो वान साइडल' नोङो बुंखो दा नोंनि बुंनाय बाथ्राखौ लानानै माखासेया मोजां मोनदों माखासेया मोजां मोनाखै आंबो मोजां मोनदों नोंनि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौहाय रानखांनाय गारायखौहाय खुरख्लानानैहाय संख्रि सारना आलौ होनाय बायदि नोंथांमोननि बे भिडिअ लाबोनायखौ आं साबजानाय मोनाखै नोंथांनि बुंनाय बाथ्राफोराव आङो 30%खौ आं एक्सेप्ट खालामदों नाथाय 70%खौ आं एक्सेप्ट खालामनो हायाखै मानो होनना बुङोब्ला नोंथाङा जेम्सखौल' नों बार नारसिननायनि फर्स खालामनायनि बाथ्रा बुंदों नाथाय गेमस्रिनि सायाव जेबो गैया जेम्सखौ जेरैबायदि कुइसन खालामदोंमोन गेमस्रिखौबोथ' नों बेबायदि कुइसन खालामनो हायोमोन मानो बेखौ कुइसन खालामदिया मानो मिनिस्लुयै गुरैयै मोजांमोन मिनि हाला हाला बिनि गोसोआ मोजांमोन होनलायनानै बेखौ बुंखो दा बिथांमोननि सानैयावबोथ' गोरोन्थिया दंखायो सानैबो गोरोन्थि मावनायखायनो बिथांमोना दिनै बे बिसानिफ्रायबो सासपेन्ड खालामजादों बा बयकट जानांदों बिथांमोनाबो गावसिनो मिथिखागौ थेवब्लाबो नोंथाङा डाइरेक्टलि जेम्सखौ बे भिडिअनि गेजेरजों फर्स खालामबाय थानाया मोजां जायाखै आं साबजानाय मोनाखै जेबो नोंथाङा गेमस्रिनि सायावहायबो कुइसन खालामनो गोनां दंमोन नाथाय मानि थाखाय नोङो कुइसन खालामाखै गेमस्रिखौबो नों डाइरेक्टलि कुइसन खालामनो हायोमोन भिडिअनि गेजेरजों नों सोंथि सोंनो हायोमोन दा संथ' दे बिसान जे 7 सेप्तेम्बरनिफ्राय गेमस्रिया मोनसेबो भिडिअ आपल'ड खालामाखै फल' खालामगासिनो दङ जोंबो नुनो मोनाखै नाथाय जेम्सआ बियो आपल'ड होदों बियो गावनि गोरोन्थिखौ लानानै बियो सुद्रायखाबाय बियो मोजां लामाजों जेब्लायबो आगान होनो थाखाय आरो हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय बियो आगान होबोगासिनो दंखायो दा बिथांमोननि बे गोरोन्थि जाय भिडिअआ ससियेल मिडियायावहाय भाइरेल जाथावामोन बे भिडिअआ गोरोन्थियावहाय माने भाइरेल जालांबाय जानानै थांबाय आरो जोब्बाय सिरिबो जाबायमोन नाथाय दाख्लै समावहाय जाय मानसियानाखि गेमस्रिनाव डाइरेक्टलि भिडिअनि कमेन्टआव सोंहरदोंमोन नों सिगांनि एक्स बयफ्रेन्डखौ गोसोखाङो ना गोसोखाङा होननानैहाय नैबे समनिफ्रायसो बे दिननिफ्रायसो बिथांमोननि दावराव दावसियाबो सुरु जाबोजेनदों जाय बिथाङा गेमस्रिनाव डाइरेक्टलि बे आब' नों सिगांनि एक्स बयफ्रेन्डखौ गोसोखाङो ना गोसोखाङा होननानै सोंहरग्रानिनो मोनसे गोरोन्थि आरो बिथाङा सोंबाय गेमस्रियाबो बेखौ लानानै माने मोनसे कमेडि बा जास्ट जकिं बायदि भिडिअखौ बियो बानायनो नांलामोन लोगोआव गितास्रिखौ लाफानानै गेमस्रिनि बेफोरबायदि आइफन नकियानि बाथ्रा लाबोनायावसो दिनै दावरावआ जाबोनानैहाय दिनै बेबायदि लामायावहाय माने नोंसोरो गावसोरनि केरियारखौहाय बिसानिफ्राय खोमाना लानांगौनि गोनां जानानै फैदों सानैबो बे कमेडिखौ जकिं हिसाबै नोंसोरो बानायामोनब्ला बा सोरबा सासे सोंथिखौ सोंबाय कुइसनखौ सोङाथ' सोंखायो बयबो थेवब्लाबो नायनानैहाय जास्ट कमेन्टआवल' रिप्लाइ होनानै नोङो जकिं हिसाबै भिडिअ लाबोआलाबो मोजां जागौमोन दिनै बेफोरबायदि बिसानिफ्राय आउट जालायनायबो जानाय नङामोन बेफोरबायदि लामायावबो फैनांनाय नङामोन नोंसोरो आरोबाव आङो बुङो दा बियो जोबनानै थांबाय बेखौ रावबो इउटुबार बा सोरबा सासेनावहाय पार्सनेल बेफोरबायदि थांनानै बिसोर सानैनि थाखाय कुइसन दाख्लामसै आं गुरैयै खावलायो बयखौबो दा डाइरेक्टलि थाख्लाय सारा जावगासिनो दङ जेम्सखौ फर्स खालामगासिनो दङ माखासे बाथ्राफ्राव दा जेम्सखौ नोङो बुंदों नोङो सिरि थाथ'दो जिरायथ'दो आरो माखौ लानानै भिडिअ बानायबाय थादों बिदि होननानै बुंदों खिन्थु गुबुननि मोजां लामाजों गावखौ सुद्रायनानै ओंखारबोनो लामा लानायाव एबा आगान होनायाव नोंथाङा हेंथा दाहो बिथाङा दिनै गावनि गोरोन्थिखौ मोनदांजोबखाबाय मोनदाङा नङा आरो गावगा माखासे दाख्लि जै दिनावहाय बिसानिफ्राय आउट जादोंमोन बे समनि भिडिअआवनो बिथाङा बुंखादों समाजाव मोनसे निमाहाबो बिखादों बिसानि सासपेन्ड खालामनायखौ एक्सेप्ट खालामनानैहाय दा बारे बारे बियो गावनि गोरोन्थिखौहाय सुद्रायगासिनो दङ आरोबाव हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो बियो आगान होबोगासिनो दङ गावनि टेलेन्टखौ लानानै बेयाव नोंथाङा बिथांखौ हेंथा दाहो बियो गावनि गोसोबायदि बियो ओंखारगोन गावनि गोसोबायदि बियो मावगोन गावनि टेलेन्टखौ बियो दिन्थिगोन बेयाव नोंथाङा जेबो हेंथा होनो नाङा नोंसोर सानैनि बे भिडिअखौ नायनानैनो गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों माखासेया मोजां मोनदों डाइरेक्टलि माखासे बाथ्राफोरखौ लानानै नाथाय माखासेया साबजानाय मोनाखै थिग बेबायदिनो आंबो 30%खौल' एक्सेप्ट खालामनो हादों थाख्लाय सार नोंथांनि बुंनाय बिबुंथिखौहाय आं 70%खौ मोजां मोनाखै मानो होनना बुङोब्ला
सानै दायनिगिरिनि गेजेरावहाय बा सानै दायनिगिरिनि सायाव सोरबा सासेखौ थख' एरख'नानै दोननानै सोरबा सासेखौल' नारसिनबाय थानाय बा सोरबा सासेखौल' फर्स खालामबाय थानाया बियो साबजाथाव नङा, बियो मोजां नङा। आरोबाव आङो बुङो दिनै बै जाय भिडिअखौ बियो गान्दा भिडिअ बेखौहाय गोरोन्थियावहाय आपल'ड होदोंमोन जेब्लानाखि बिसोरो ब्रेकआप जादोंमोन रागाजों दुखुजों बा गावखौ हमथानो हायैयाव गावखौ सानस्लाबनो हायैयाव बिथाङाबो भिडिअखौ भाइरेल खालामबाय दुखुजों एबा रागाजों गोरोन्थियै बियो जाफ्लांबाय सिगांनि समाव जानानै थांबाय आरोबाव दा बेखौ फिन जानानै थांखांनाय बाथ्राफोरखौ बुंखांनानै आरोबाव बिसोरनि गोसोआवहाय दुखु लाबोनाय एबा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय माने बिसोरखौहाय बारे बारे सावरायबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैला, बेखौ बार बुंनांगौनि जेबो गोनांथि गैला, जा जाबाय बेखौ थांनो होदो जोब्बाय, बेखौ फिन रायखांबावनो नांलिया। मानो होनना बुङोब्ला रानखांनाय गारायखौहाय संख्रि खुर लानानैहाय संख्रि सारना होनाय जागोन बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला। ओंखायनो रानखांनाय गारायखौहाय बे दाखोनखौ हारसिङै गानानै गारायखौहाय मोजां जाहोफिननो बा सिगांनि पजिशनावहाय लाबोफिननो थाखाय नाजा एबा थुलुंगा हो, नाथाय बेफोरबायदि हेंथाजों नङा। आंनि बिबुंथिखौ लानानै आङो बे फंसे बाथ्राखौ बुङो, नोंथाङा बे एनिथिं एम जे बिथांनि कुइसन सोंनायावहाय एबा बिथांनि सोंथियावहाय नोंथाङा बार गेमस्रिखौ थख' खालामनानैहाय जेम्सखौल' फर्स खालामनाय बाथ्राखौ आङो नुनो मोनबाय। बिनिखायनो आं बुङो गेमस्रि बे दाख्लिनि जिनाखि बे ससियेल मिडियायाव दावराव जाफिननाया गेमस्रिनिफ्रायनो सुरुवात जादों होननानै डाइरेक्टलि बेखौ बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला जेब्ला गेमस्रिया नकिया आइफननि बाथ्राखौ लानानै भिडिअ बानायो बे समनिफ्रायनो सुरुवात जादों, नाथाय बे भिडिअखौ बानायामोनब्ला जानायबो नङामोन। आरोबाव सासेया मोनसेनि भिडिअखौ नुयोब्ला सासेया मोनसे रिप्लाइ होफिनो, बेबायदियावनो दिनै एसे गाबोन एसे दावराव जाबोनानै दिनै बे फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय नोंथांमोना बयकट जानांगौनि लामायाव फैनांदों। बिनिखायनो माखासे गोरोन्थिखौ मावबायब्ला एबा गोरोन्थिया जाबायब्ला गोरोन्थिखौ साननानै एसे लिमिटआव थानो बयबो सोलोंथों। आरोबाव माने लिमिटखौ बारनानैहाय सिमा बारनानै जेन बयबो गावखौहाय माने अफेनलि दा दिन्थिफैथों आरोना। बेनि थाखाय आं बुङो दिनै डाइरेक्टलि बुंनो हायो माने गेमस्रियाबो माने माखासे बेफोरबायदि जानानैबो बियो गावनि जेबो दाय गोरोन्थि गैखाया, बेफोरबायदि खालामनानैहाय माने मोखां गोरायै लाजिनो रोङि बायदि भिडिअ लाबोबाय थानानै भिडिअआवहाय माखासे गोबां गेदेर बाथ्राखौ बुंदों। गेमस्रिनि बेफोरबायदि भिडिअखौ नुदोंना नुवाखैमोन नोंलाय थाख्लाय सार? दिनै बे मोनफ्रोमबो बाथ्रायावनो जेम्सखौल' फर्स खालामबाय थानाय, फर्सखौ खालामोमोनब्ला नोंथाङा सानैनियावबो खालामोन, सासेखौल' खालामनानैहाय नोंथांनि बुंनाय बाथ्राया मोजां जायाखै। बिनिखायनो आं खावलायो गुरैयै गेमस्रिया दासिमबो भिडिअ लाबोआखै इउटुबाव बा भिडिअ लाबोनो हायाखै जानांगौ, बिथाङा गोबां बिथांनि गोसोआव दुखु दङ, दुखु मोननाय दङ आरो लाजिदोंबो। आरोबाव दा बियो गावखौ सानदों, गावनि गोरोन्थिखौहाय दा बियो सानगासिनो दङ जानांगौ। मानि थाखाय आरोबाव बेसेबां गेदेर गोरोन्थिनि थाखाय जों दिनै एबा आं बे सिनेमा फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट जानांगौ, बेखौ लानानै बियो गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय गावखौ सानगासिनो दं जानांगौ। स' लोगोफोर, जोबनायाव आं बेखौनो बुंबावबाय, नोंथांमोना जेन उननि समाव बिथांमोन सानैनि सायाव टपिक लानानै आरोबाव भिडिअ दालाबोसै गले-गलेनो। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि जानानै थांबाय जि जाबाय समाजाव जानानै थांबाय, बेखौहाय आरोबाव फिन जावले एरखांनो नाङा बा सोरनियावबा बेफोरबायदि टपिक लानानै पार्सनेलि कुइसन दा खालाम, बिनि थाखाय आं गुरैयै खावलायनाय थाबाय। स' लोगोफोर, आङो बिदिब्ला दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बा आंनि बे भिडिअआव दिनैसो गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। शेयार खालामनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गुरैयै गले-गले खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।